दे आइ मोजाङै थां दे थांनानै नांज्लाय खमलाय खालामबाय थानाङा दे गासैजोंबो मोजाङै गोरोबना थाबानो जाबाय नों मा बुजिनो आयै नों जेबो बुजिमाया मिथिबाय आंसो मिथिगौ आंनि दुखुखौ नोंहालाय मा दुखु जालायखो आरो दुखु जायाबा टेनसन जायाबा आंसो मिथिगौ बे गेबगाङा मानो बिमा मोननो मानो फैसा होलांबाय थायो बेसेबा दुखु मोनोलै आङो नांगौ बुस्थुफोरखौ बायजोबनोनो हाया आंनोनो फैसा थोआ आरो रानना होजोबो नंगौ नंनायालाय गेबगां जावायसोआबो बिसोरनो होबाय थानाङा होमबालाय माथो माने आरो बिमा नालाय होआबाबो जाया बिमा बिफानो होबाबो जेबो नङा दे बिमा बिफा नालाय होखागोन बिमा बिफा जाबानोखि बिसोरनो फैसा होबाय थानांगोन नामा बिसोरनो होबाय थाबालाय जोंहालाय मा जागोन जोंनियालाय माथो फैसायानो थानाय नङा दाहायनिफ्रायनो जुदि फैसाफोरखौ थाइसे थाइनै जमायना दोनाबा उनाव मा जागोन गथ' गथाय जाबा बेनिखायनो आङो जमायना दोननो सानो नाथाय बे गेबगां बुद्दाङा आरो आङो न'आव थांबाबो बिसोरजों ज' जाला मा आइ आं आलादासो जासिगोन नाङाहाय आलादा जानाङा मानसिफोरा गाज्रि सानगोन मानसिफोरनि साननायखौलाय मानो नांगौ थेवब्लाबो आइ बोरैबा जागोन ना खोथाया जेबो बोरैबा जाया खोथाया आरो बे गेबगांनि बिनानावखौथ' आं इसेबो सैया मानो बेसेबा रांखिनि बेसेबा दाउ बिमाखा आइ बिखुनजोआ बारा जेबोखौनो बुङा बिसोर टेव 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 बेनिखायनो आं बिसोरजों थानो बासोयो बेनिखायनो आलादा जागोन आं बिदिसो होमबा आंसो मिथिगौ बेसेबा सहायना थायो मानोथ' हाबा जानायमोन मोनदोंना दा खावना थांनाया जोंफोरखौ थगायना थांनाया माबा आयै नोंसोरबो माबा आंखौसो हमबाय थायो गेबगाङासो खावना लांदों होनबाय नोंसोर रावबो गैयाव बिसोरो मोनथिला दे आरो गावनि फिसाजोखौनो माबा फोथायथारा हामगौ बेफोरबायदि बुंनो हामाबाबो बुंगोन आं बै गायदिनि अमाखौबो बेनिखायनो आंनो हगारना होदों साला दा गोमाबायना आंजों बांद्राय खुगा नांबाय थानाया बेथो हामाहाय मानो हगार हरनाय बेनि अमाखौलाय हामा दा अमाया गोमाबायना गोमादों बेसेबा मोजांसो मोनदों आं साला आरो अमा फानबाबो आङो बासा फैसाखौनो होआ दख'ना गांसेबो बायना होफेरा दख'ना बायना होबानो नोङो मालायनि अमाखौ बेफोरबायदि हगार हरनांगौ जाबाय आरो हामा दे बेफोरबायदि मालाबाबो खालामनांला आरो आंजों जेबो हामा हामि गैया मिथिगौ ना आंजों जायबा बांद्राय देखायोना बेखौ आं बदला लानासो आरो बे गेबगां बुद्दाङाबो मानो दाबो सफैयाखै ओंखारना थानो होनानै दाबो सफैया हेलौ मा दाबो सफैयालै मानसिखौ ओंखारनो थानो होनानै साला दाबो सफैया सोरबा बेफोरबायदि ओंखारनानै थाबाय थानो हायो नामा नोंसोरनि लामा मोनबाय मा रावफ्रानो एसेबां गोरा नोंलाय एसे गुरै बुंनो नाजा रागा जोंबाथाय आंना बिदिनो मिथिबाय थु जाबायसो मोनफैबाय दे जिरायथ'नाय साहा लोंना थांनो हागोन दे जेबो साहा ताहा लोंनाय गैया बेयाव नेबाय थानो हाया आं गरमफ्राव थौ लोङा आइ बिखुनजो लोंथ'ला दे दे होमबालाय बिफा नों दिनै हारसिंसो उन्दुनांगोन दे आं जमुनाजों उन्दुफाहैनि नाङा गियोनोलै गथ'आ गिनाय माने गिनायालाय गिया बिमाखौनो गोसोखांफ्लांबाय थायोनो उन्दुलाङानो हारसिं थाबाथाय लोगो थाबालाय एसे उन्दुलाङोनो नंगौ ओमफ्राय नोङो बेजों सानफ्रोमबो उन्दुबाय थानोसै नामा आंजोंलाय सोर थागोन मोना आंजोंनो उन्दुनांगोन नोङो बिफा नोंबो माने एसेबो बुजिया एसे बुजिना गथ'आ गियोनो उन्दुलाङानो नोङो बिनिखौसो सानदों ओमफ्राय आंनिखौ मानो सानाखै मानो साना नोंनिखौबो सानो आरो नाथाय दिनैखिनिखौ थाहैथ'नोसै आरो दिनै माने नानिया फैयागौ लागि बेजों थाथ'नोसै आं मोना नों बेजों उन्दुफानो मोना आं हारसिं उन्दुनो हाया दै हारसिं उन्दुनो थाखायसो आं नोंखौ हाबा खालामदोंमोन नामा माबा नोंबो लासिं सिं बेयाव जेबो लासिं सिं लुसिं सिं गैया मिथिबाय सोरहाबा बिमा थैदों जोंहासो मा भेजालै नङा बेफोर भेजालखौ मानो लायो आङो जमुनानि बिमादै मिथिबाय आंनि आब'नि फिसाजो बियो मिथिबाय असे आब'नि आंनिबो फिसाजो जायोना जाया बियो नोंसा नोंबनिसो फिसाजो नोंथ' नङाना सोरनियाबा बिमा थैदों उन्दुनो हायाखै ओमफ्राय जोंहाखौसो डिस्टार्ब होफैगोन नामा नङा नोङो साननैखिनिखौनो मानो उन्दुनो हाया हारसिंनो नोङो मा उन्दुनोबा उन्दु मिथिबाय नङाबा आंजों थास होबाजागोन दानो एसेबो लाजिनाय होननायानो गैया आंलाय दा मा होननानै थगायनो आङो बुंखाना दोनखाबाय उन्दुफागोन होननानै माबा मोनसे होननानै थगायना दोनदो आरोलै नोंजोंबो जायालै बेथो नोंजोंबो जाया मा बायसि नोंबो थां माबा मोनसे थगायदो उन्दुनो ओंखारबाय आङो थाब उन्दु फालथु नङा बेयाव
हराव हासुनो ओंखारबा आंलाय सोरजों ओंखारगोन हा हराव खेबनै खेबथाम ओंखारो आङो मिथिखागौआनो आं हारसिं हासुनो ओंखारनो हाया होननानै आरो आं हारसिंबा उन्दुलांथारा मोनथिबाय दाले माखौबा एसेबां गियो हौवा मानसि जानानै आंसो मोनथिगौ आंनि बायदि सिगि जाबासो मोनथिगौमोन नों गावनिखौसो सानदों बे गथ'निखौ सानाखै होनबा बे गथ'आ बोरै थागोन देनाय नों खेबसे सानना नायाखै मानो ओइ बादो आं मालायनिफोरखौ जेबो मोनथिया थां मायबा मोनसे थगायदो थां उन्दुनांगौ लासिं सिं खालामथारमोनलै बे सासे हौवायाबो आयै नुदोंना नों गैखाया बेसेबा आलाय सिलाय जादों आं उन्दुनो हाया हारसिं आं उन्दुनो हाया दां सोरजों उन्दुनो रावबो गैया आंहा लोगो आं मालायखौसो डिस्टार्ब होनो फैनाय जादों नाथाय आं मा खालामनो न'आव थाबाथायथ' आं नोंखौ बांद्राय गोसोखांबाय थायो उन्दुखौनो लांनो हाया आयै सासे लोगो उन्दुफाबालाय आं एसे उन्दुलाङो नाथाय रावबो आंजों उन्दुफायाबा आं एक मिनिटबो उन्दुलांनो हाया आयै जमुना बुं मादै जमुना नोंसा दारिया लोमजाबायलै नंगौ नामा मादै दे होमबालाय उन्दुफायाबाबो जागोन दे आंजों नोङो गिगोन नामा जमुना गिबाबोलाय आरो सोरखौथ' मोनबाय थानो मादै बेनिखायनो हारसिं थानोनो नाजानांसिगोन आरो आं नोंजों थाफागौमोनथ' जमुना नोंसा दादै आरो थाबनो लोमजाना होबायना लोमजाबाथाय आरो गिनायबो मोनो हराव आरो सोर नायगोन आं नोंजों थाबा बेनिखायनो नोङो हारसिंनो थादो दे जागोन दे मादै थागोन दे माबा नोंसा दादाया लोमजाथाराखैमोन ना बेनिखायनो दिनैसो लोमजानो मोनबाय बेबो मा बुंबावनो आरो बिनो आरो लोमजाबाथाय बेसेबा गोसा लोमजाखायोहाय हराव सिखारनानै नायबाय थानांगौ जायो दाबो खर'आनो बेसेबा गुदुंथार जादों दा मुलिबो गैया दे जेबो नङा दे मादै आं हारसिं उन्दुगोन दे थां नोङो दादायखौ नायदो खर'आ गुदुंद्राय जादोंबालाय हिस्रि गिजि होना दोन खर'आव दे गिनाङा दे नोङो गिया दे आंखौ बेफोरबायदि थगायथारबाय नोंसोरो लोमजायै मानसिखौनो लोमजादों होननानै थगायलायदों आरो नाङा दे आंजों रावबो थाफानाङा आं हारसिंनो थागोन गिया आङो गिला आं रावखौबो दिनैनिफ्राय ओरैनोबाबो बारा गिखाया आङो उन्दुसो लाङा आइनि महरा गोजाव फैबाय थायो बेफोरो गासैबो बिबारि आब'मोननि थाखाय जादों बिबारि आब'मोनखौनो निमाहा बिनो थांनानै आइया एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय बिसोरखौ निमाहा बिनो थाङामोनबा दिनै बेफोरबायदि जाथाय जानाय नङामोन खोब माखौबासो निमाहा बिलायनांगौ बिबारि आब'मोनाबो जोंहानाव फैनानै मायबा मायबि बुंसोदोंमोन ना आइयाबो रागा जोंनानै मायबा मायबि बुंफ्लांबाय बिदियावनो आरो आइयाबो बिसोरखौ मायबा मायबि बुंफ्लांबाय होननानै निमाहा बिनो थांनो नागिरनायावनो हेलौ मा खालामदों दङ र' आङो ओरैनो नोंलाय आंबो माबा जोंफोर दिनै जमुना आदैखौ खबर लानो थांनो नागिरदों र' राहुल बिमाया थैबाय न' औलै थैबाय एक्सिडेन्ट जानानै ए ओमफ्राय सोर सोर थांगोन आं बिबारि ओमफ्राय मोस्रोम आगै ओमफ्राय नेर्सोनबो थांगोन ना मायोथाय ओमफ्राय राहुल मोनसे खोथा सोंनि नेर्सोना नोंखौ दाबो माथो होआ नामा ओहोलै होआ जोंखौसो गाज्रि सानबाय दं दाबो बियो मा एसे गाज्रि बिसानि सनियाया एक नाम्बारिलै लाइमोन इसेबो सुखुथारा आं मानसियानो बेसेबा थंगालि ओमफ्राय दा जोंफोरखौसो बदनाम होना दोनबाय दुखु मोनोलै नेर्सोना आंनि एसेबां बेस्ट फ्रेन्डमोन थेवब्लाबो बियो आंखौ फोथायासै माथो बुंबावनो आरो लाइमोन आब' दोनथ'नाय राहुल उनाव रायज्लायगोन दे आब' मोस्रोम मोना सफैसिगोन थौ जोंफोरबो ओंखारखानोसै मोस्रोमा जेबो ओंखारखालानो बेफोरबायदिनो थांगोननो माथो थाबनो सफैसिगोन फुङावनो फैदोंना बिसोरो नोङो दुगैबाय नामा औ आब' आं दुगैबाय आयौ आंसो दुगैयाखै दुगैहैनि र' होमबालाय थां आब' दुगै थां ओंखारखानोसै थाब थांनानै थाब फैनांगौ जागोन दे दुगैहैनि र'
आंहाबो माथो तुनत्रानो आदार होनो दङ आदार होखाना लानि र' नङाबा टिल्लुआ होयो होया जेबो गेरेन्टि गैया आजिखालि बादुला जाबाय बिबो आइदै खर' सासोनाय मोनबाय आं मैया हराबो थोबसेबो उन्दुलाङाखैमोन ना बेनिखायनो खर'खौ सानाय मोन्दों बोरैबा थिं थिं साथारदों मुगबो लाबनाय गैया नङाबा फोनना लाबाथाय एसे मोजां मोनगौमोन खोना जमुना माइ आफा माइ आफा माने ओंखाम मोनबायना मोनाखै ओंखामखौनो संथ'वाखै आं आफा संनोसो नागिरदों मा दाबो ओंखाम सङाखै नोङो गथ' दहायनिफ्रायनो मा मावबाय थानायमोन ओंखाम उखैनायखौ मोनथिया नोङो ओरैनो थाबाय थागोन साला आफा खर' सादों आंनिया मैया हराव थोबसेबो उन्दुलाङाखैमोन ना बेनिखायनो नोंहालाय हराव मानो उन्दुलाङिखौल' खोनाथारो आफा आइया थैनायनिफ्राय आं उन्दुलांनो हायाखै आइनि महरानो गोजाव फैबाय थायो आरोथ' आङो हारसिं उन्दुबाथाय बांद्रायसो उन्दुलाङा बेसेबा उन्दुनो नाजायो नाथाय उन्दुखौनो लांनो हाया आङो आफा थै बेफोरबायदिबालाय मा जानोसै थैनाय मानसिखौ नोङो गोसोखांबाय थाबानोखि अबाव मोनबावनो बावलांनो नाजादो मिथिबाय नोंसा नोमाया फैफिनला गिदिंनानै मालाबाबो गोसोखांनायालाय गोसोखाङो आंबो नाथाय एसेबांबो बेफोरबायदि गोसोखांबाय थानाङाना उन्दुलांनो हायि बायसि थैनायालाय थैलांबाय आरो बेखौ सानबाय थाबालाय मा जानोसै ओंखामफोरा थाब थाब सं उखैदों गोसोखाङोलै आफा आङो गोसोखाङो आइया आंखौ बेसेबा अनखायोमोन नाथाय आफा नोङो आंखौ आइबायसि अना आंखौ एसेबो बुजिनो नागिरा आंसो मोनथिगौ आइ थैनायनिफ्राय आङो बोरै सहायना थादों आंहा रावबो बिनानावबो गैया बिब'बो गैया बिनानाव बिब' थाबाबो एसे बेलेगमोन आं दा हारसिं जाथारबायलै आफा नोंबो न'आवनो थाया बिदा सासे दङ बिबो बेसेबा गोजानावसो दंहैयो बिबो खबरखौनो लाया जमुना आगै बिबारि आब' नोंसोरो जमुना आगै नोंखौनो खबर लानो फैदों जोंफोरो बोरै दङ मोजाङै दङ ना बिबारि आब' जोंहा आइया गैला थैलांबाय आं बोरै मोजाङै थाबावनो नोंनो बुंनाय आब'